खुलुमबाय बयखौबो आंनि सैथोनि लामा इउटुब चेनेलाव नोंथांमोन साफ्रोमखौबो बरायनानै लाबाय आरो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टनि गोथार मुङाव बयनोबो गोजोननाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक लानानै फैदों आरो बे टपिकआनो जाहैबाय बाथ्रानि मावग्राफोर जा। बाथ्रानि मावग्राफोर जा। बे टपिकनि गेजेरजों जोङो गावखौ इसोरनि खाथियाव इसोरनि बाथ्राखौ जों सोलोङो। नोंथांमोनहा स्किप खालामालासिनो इसोरनि समायनाया नोंथांमोननि गेजेरजों संसाराव नुजाथों। बेनिखायनो नोंथांमोनहा लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामो जोबजासे नोंथांमोनहा नायलाङो। नोंथाङा जिबनाव मोनसे सोलोंथाइखौ मोननो हागोन। जाकबनि एक अध्याय टेक्सटफोरखौ जों फरायनानै खोनासंनि। गोथार बाइबेलनि जाकबनि एक अध्याय टेक्सटफोरखौ जों फरायना खोनासंनि। मानोना सोरबा बाथ्राखौ खोनासंग्राल' जाब्ला आरो बिनि मावग्रा जायाब्ला बियो आयनायाव नायनानै गावनि दाखाजानाय मोखांखौ आयनायाव नायग्रा सासे मानसि बादि। जोंनि गोथार बाइबेलाव जाकबा बेखौ मोजांथार बाथ्रानि गेजेरजों सुबुंनो मिथिहोनो थाखाय बियो लिरदों। बबेखानि जोङो बाथ्रानि खोनासंग्राल' दाजा, मावग्राफोर जा। बाथ्रानि मावग्राफोर जा। बाथ्रानि मावनाया माखौ बुङो? सासे मानसिया खोनासंग्राल' जायोब्ला बेखौ प्रेक्टिकेलि मावाब्ला बेखौ मा होनो? खोनासंग्राल' होननानै बुङो। आरो बे मानसिखौ मा होनदों गोथार बाइबेलाव? बे जुदि बाथ्राखौ खोनासंनानै जुदि लायाब्ला बेखौ मा होनदों? गावनि मोखांखौ आयनायाव फोसाबग्रा सासे देलायमांख्र सासे सुबुं बादिसो होननानै गोथार बाइबेलाव बुंदों। सासे उन्दै गथ'आ स्कुलाव जेब्ला हाबजेनो, जिर'निफ्राय एलपि मास्टारफ्रा गथ'फोरखौ नार्सारिनिफ्राय रायज्लायनायजों लिरनायजों गथ'फोरखौ गोसोआव सोनो हास्थायो। गथ'फोरनि गोरबोआव हाबनो हास्थायो। मोजां गियान, मोजां बाथ्राफ्रा गथ'फोरनि गोरबोआव हाबनो हास्थायो। आरो हाबनानै जेब्ला बिसोरो गोसो होगोन गथ'फ्रा, जेब्ला बिसोरो न'आव मास्टारफोरनि लिरनो हरनायखौ हमवार्कखौ जुदि खालामहैगोन, गथ'फ्रा रोंगोन। आरो गथ'फ्रा बाथ्राखौ खोनासंनानै जुदि न'आव हमवार्कखौ खालामहैयाब्ला बियो जेरखम मार्क मोननांगौ बे मार्कखौ मास्टारनिफ्राय बियो मोननाय नङा। बेखौनो होनो बाथ्रानि मावनाया बेबादि। आरो मोनसे बाथ्रा, बे बाथ्रानि गेजेरजों जों सोलोंनो हाबावो। गावनिखौल' नायग्रा, गावनि मोखांखौल' सासे मानसिया आयनायाव फोसाबनो हायो। गुबुन मानसिनि मोखांखौ, गुबुन मानसिखौ बे फोसाबनो हाया। मिन्स सासे गोनां गेदेरा गावनि दंनाय मानिखौ लानानै बे खुसि जायो। आरो सोरबा सासे गैयै मानसिया बिनियाव जुदि हेफाजाब बियोब्ला बेखौ खेल खेरायो। माबादिखौ? बे गावनि बिदा फंबायखौ, गावनि बाहाय बाहागिखौल', गावनि जाथि खुरमाखौल' बियो सहाय होनो हायो। गुबुन मानसिखौ सहाय होनो हाया। गुबुन गैयै मानसिफोरखौ बे सहाय होनो हाया। बेबादि मानसिखौ बेबादि बुंदों, गावनि महरखौल' आयनायाव नायग्रा सासे मानसि बादि बियो समाजनि मावनो हाया। बे समाजनि मावग्रा मानसि नङा, बे गावनिखौल' नायग्रा मानसि होननानै गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों। बेनिखायनो जोङो बाथ्रानि मावग्राफोर जानांगौ। जों इन जेनेरेल बयजोंबो गोरोबनानै, बयजोंबो अनज्लायनानै, बयखौबो आंगोनि साननानै जोङो गोरोबलायनानै अनज्लायोब्ला इसोरनि खाथियाव
आरो मानसिनि सिगाङाव जोङो मान मोनगोन, जोङो रायखांजागोन, जों मिथिजागोन, इसोरजोंबो जोङो अनजानायखौ मोनगोन। इसोरनि सासे मानसि, मोजां मानसि, ख्रिस्टियान मानसि, अनजाग्रा मानसि, धोरोमिया मानसि होननानै जों संसाराव मान मोनगोन, मिथिजागोन, इसोरनि खाथियाव नोङो अनखांजागोन। बेनिखायनो बाथ्रानि खोनासंग्राल' दाजा। गिर्जायाव फालकफ्रा फोरोङो, गिर्जायाव पास्टरफ्रा फोरोङो, नाथाय बे गिर्जानि फोरोंनायफोरखौ, गोथार बाइबेलनि फोरोंनायफोरखौ जुदि लानानै जों जुदि मावोब्ला जोङो मोजां सासे खृष्टान मडिफाइ अनजाथाव सासे सुबुं जोङो गावखौ दानो हायो। जों गावखौ दानो हायो। बेनिखायनो मानसिनि मोजांनि थाखायसो इसोरा मोजांथार गिफ्ट बाथ्रा रावखौ जोंनो होदों। जोङो जहननि 1 अध्यायनि 1 फोराव नायोबा जों मोननो हायो। बेवहाय बेबादि बाथ्रा बुंदों। जागायजेननायाव बाथ्राल'मोन, आरो बे बाथ्राया मानसि जाफैबाय, बेदर जाफैबाय। बे बाथ्रायानो जिर'खौ, जेबो रोङै गथ'खौ मानसि बानायदों। जेबो गियान गैयै मानसिखौ, जेबो नलेज गैयै मानसिखौ मानसि बानायदों। सासे बबाया रायलायनो रोङा, बे लेखा फरायनो रोङा। सासे मानसिया रायलायनो रोंगौ, बे लेखा फरायनो हाबाय, बे रायलायनो रोंगौ। एसेब्लाबो संसाराव गोजौ गाहायखौ जोङो बेवहाय नुनो मोनो। गोजौ गाहायखौ जों संसाराव बेखौ नुनो मोनो। नाथाय बियो जोबनायाव इसोरनि खाथियाव बियो समान। नाथाय जों संसाराव थासान्दि जों मानसिफ्रा जायखि धर्मआव थाया मानो, जायखि थाखोनि सुबुं जाया मानो, बाथ्रानि मावग्राफोर जायोब्ला जोंनि माखासे रायजो जानाय थासारियाव जोंनि सोलायनायखौ जों मोननो हागोन। नोङो गावनो सोलायनायखौ मोननो हागोन। जों मोनसे एग्जाम्पल जोङो नायनि, खोनासंबावनि। भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा साफाइ अभियान मोनसे मिशन खालामदों। बे साफाइ अभियान मिशनखौ माने गासै रायजोआव, गासै खना खनला जायगाफोराव क्लिन, जोंनि रायजोआ क्लिन जानांगौ। बेनिखायनो मोनसे मिशन खालामनानै होदों। बेनि गेजेरजों गोबां थाखाबो खरस खालामो। माबा मोनसे NGOफ्रा, माबा मोनसे क्लाबफ्रा, माबा मोनसे अर्गानाइजेसना, माबा मोनसे कमिटिफ्रा, बिसोरो बाजारफ्राव, हाथायफ्राव, स्कुलफ्राव साफाइ अभियान मिशननि खामानिखौ, बाजाराव सिबनायनि खामानिखौ मावो। बे जाहैबाय बाथ्रानि खामानि मावनाय। नाथायबा बे बाजाराव मावनाया ससियेल मिडियायाव दिन्थिनो थाखायल', मिडियायाव फैनो थाखायल', मानसिफोरनि गेजेराव दिन्थिनो थाखायल' मावोब्ला बेखौनो होनो खोनासंग्रा। बियो मावग्रा नङा, बे दिन्थिनो थाखाय। नाथाय बिसोरनि मावनाया गामियारि ओनसोलाव, गोदोसोनाय गामियाव, बे मोनसे गामिनि लामाफोरखौ हाग्रा दुफबनाय, स्कुल अनुष्ठानफोर हाग्रा दुफबनाय, लामाफोरखौ फोसाबनाय, बेखौ जुदि रायजो राजानि गेजेराव इमप्लिमेन्ट खालामोब्ला बाथ्रानि मावनायजों, जोङो प्रेक्टिकेलि जुदि बाजाराव मावालासेनो जोंनि गामियारि ओनसोलफ्राव गामिनि मानसिफोरखौ थुलुंगानायजों जुदि मावोब्ला जोंनि रायजोआ, जोंनि गामिया क्लिन जागोन। बेनिखायनो जोङो बाथ्रानि मावग्राफोर जा होननानै गोथार बाइबेला जोंनो मोनसे थुलुंगा होदों, जोंनो मोनसे
गियान होदों जोंनो मोनसे नलेज होदों जोंनि बाथ्राया खोनासंग्राल' जायोब्ला जोङो बाथ्रायाव खोनासंग्राल' जायो मावग्रा जायाब्ला बे सासे गावनिखौल' नायग्रा सुबुं बे गावनिखौल' नायग्रा सुबुं जों बयबो गावजों गाव सोलोंज्लायनि जों गावजों गाव मावनि जों गावजों गाव हेफाजाब होनि आरो जोङो समाजनि खामानि मावनि समाजाव जोङो थुलुंगा लाबोनि जोङो सिगांनि बाथ्रानि खोनासंग्राल' जायालासे जोङो बे बाथ्रानि गेजेरजों जोङो खोनानो मोनबाय जोङो दिनैनिफ्राय बा नोंथाङा दिनैनिफ्राय मोनसे थिरांथा खालामदो बाथ्राया नोंथांनि जिबनाव जुदि खोनासंनाग्राल' जायोब्ला बेखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामाब्ला जोङो सोलायनायखौ मालाबाबो नुनो मोननाय नङा नोंथांनि जिबनाव सोलायनाय फैनाय नङा नोंथांनि न'खराव सोलायनाय फैनाय नङा नोंथांनि रायजोआव सोलायनाय फैनाय नङा बेखौनो गोथार बाइबेला जोंनो फोरोंदों बाथ्रानि खोनासंग्राल' दाजा मावग्राफोर जा जों बयबो इसोरनि मानसिफोर इसोरनि बाथ्राखौ सोलोंग्रा मानसिफोर जों इसोरनि बादि जिउ खांनि इसोरनि बिसाफोर बादि जोङो गावखौ नुजाथि होनि जोङो नारें खमला बिफांनि बिथाइया नारें खमलाखौनो दिरुनो नारें खमला बिफाङा गुबुन बिथाइ दिरुननो हाया इसोरनि मानसिफ्रा इसोरनि रायजोनि थाखाय हाबा मावनि इसोरनि रायजोनि बिसाफ्रा इसोरनि बिसाफोर बादि जों नुजाथि इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयनोबो बोर होथों बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै जाथों गोजोन्थों